मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 26 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार ल'न एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं। आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार ल'न एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, 5 लिटार पेट्रल फ्री, फ्री एसवेर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन। लोगोसे स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9854 092134 863 8863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।